Tripura sorkar rokba gönangni bangai simide जों गोरैनि बाङै इनखोनो सरकार फानोदो जोंनो मों सादे गयनो दे रलिया बहाय तैखोनो जों गोरै तिप्रा सा yang sini santi bazar digini yang julai bare digini khoroksa biramoni tiprai nei o sekango je nobarwati phaibe flat umai frono bobo hathai koagoi thैमानि दिने हाय 17 दिन हाय कावै थांला 17 दिन कावै थांफोनोसै ताक फानोसै बनि गोथै हाफांनिसै सरकारनि सिमे याप्रि सेवै नायतो बुइ फानोसै कारे जायाखो बसु मोनाय थांखाना बससि कारे जायाखो 2000 बै खुंनि खुंथा रहै वा खागैसि नायतो कारे मन फियाबा अमायके स्टेट याप्रि किचा फान सेजा गया गेच गोरै जों गोरै तिप्रासा गोरै बरौनि बांखिनो सरकार फानदो गोरै बैनिना न गोसों मुसुग्रक थैमानि फानसो नतोगै कारेजियाक दंमोन जों नोकत्रङो फिया बरं मोनैस थै दंैसि नायतोगैसि कारे जाया बेलायनो वानामा संसा गोरै बरकनि बाङै इनखोनो गोरै तिप्रासा बरकनि बाङैखोनो सरकार फानदो किसा फादे केर देखया गयनो दरया बहाय तिखोनो तिनि हायाव जों नुगै तंखा जागा जागानि बरक थाङैनो बनि मांगो थैनो खरसालाय हाफांनि सिनि हेल्प माया होनैनो नायतुलाय तंमोनि जों तिनि हायाव नुखा को नुगमानि बाङैनि बरकनो बेलायनो हामबाय मारो अमायखिनिरो नायतुगै तंमोनि बाङै केबनो ना हामबाय माखायमोनि बां भिडिअ माखायले हे हाफांनो क्वेश्चन जों मा सोंनाय जों गोरै तिप्रासा गोरै बरकनि बाङैखिनो निराव सरकार गोरै फियाबा पॉलिटिक्स न बुट सावनि थांखां कल पॉलिटिक्स गोरै बरक न तैसि खायना बले गोरै बरक न तैसि गोरै बरक सिनि रैली इंफोर बुरुं रैली लामगनाय गोनां बरक लामया गोरै बरक लामगना बले न गोरै बरक से साखथारैनो न बुट पास खायरहना बले फियाबा तांगै सरकारनि थानियो खनो सरकारनि सिमिखनो तानि याप्रि अमाय सेजाया जारा अरनि पावर तंनो तानि याप्रि अमाय के सेया तमा बस जोंनो आसुखेद गोरै बरकनि जोंनाखौ थोंसनाय हायदे